मोनसे गोजोनथाव खौरां डिफेन्सआव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां भारतारि रौनिया बिफानाव साख्रि मावनानै आजिरा मोननाय सानसुमैफोरा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे सनानि खाबु लानानै फैदों। जाय लाइमोनफोरा डिफेन्सआव साख्रि मावनो गोसो गुदुं जादों बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां भारतारि रौनिया बिफानाव साख्रि मावनानै आजिरा मोननाय माखासे सानसुमैफोरा लानानै फैदों बे गोजोनथाव खौरांखौ। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारिनि आमलायगुरि गेलेग्रा फोथाराव आसाम फिजिकेल एकाडेमि मुंनि गोदानै मोनसे एकाडेमि खुलिनाय जादों। बे एकाडेमियाव डिफेन्सनि थाखाय नांगौ जानाय राइटेन एन्ड फिजिकेलखौ फोरोंथाय होनाय जागोन। जाय लाइमोनफोरा गोसो गुदुं बिथांमोना 6001769055 आरो 9678084414 जानबुं नम्बराव जगाजग खालामनानै मुं थिसननानै लानो हागोन। नमस्कार खौरांगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनो। दिनै जों बिथांमोनखौ जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव लिंहरनानै जोंनि माखासे टारगेट लानानै जोंनि बे आसाम फिजिकेल एकाडेमिखौ खुलिनाय जादों। बिनि बिसयै जों फोरमायनो थाखाय मोनसे प्रेस मिट लानाय जादों, जेराव जों ज' जानानै जोंनि एक्स आर्मि हिसाबै जोङो बे एकाडेमिखौ खुलिदों। जोंनि थांखियानो जाहैबाय जोंनि लाइमोनफोर इयं जेनेरेसनफोर जेराव डिफेन्सआव थांनो गोसो जानाय बिथांमोनखौ जोङो जोंनि एकाडेमिनिफ्राय साफिसियेन्ट ट्रेनिं होनानै, जेराव डकुमेन्टेसननिफ्राय लानानै फिजिकेलखौ लानानै रिटेनखौ लानानै बेफोर आयदायाव जों मोजाङै फोरोंनानै बिथांमोनखौ जोङो इन्टारभिउनि थाखाय थिनहरनाय जागोन। जेराव इन्टारभिउआव इजिलि बिथांमोना देरहासार जानो हागोन, साक्सेस जाहैगोन। जोंनि एकाडेमिनिफ्राय जों बेखौनो मिजिंथियो। बियो जोंनि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आमलायगुरि खासियाबारि खाथियावनो, खासियाबारिनिफ्राय नियर एबाउट 1 किल'मिटारसो जागोनदां। बे जास्ट फोथारावनो लामा सेरावनो आरो बियो। माब्लानिफ्राय जगाजग खालामनो हागोन नोंथां? बियो जोङो दा जोङो एडमिसनखौ लागासिनो दङ। एडमिसना स्टार्ट जाबाय। मथथे बियो जोङो स्टुडेन्टफ्रा जेसेबां थाब फैगोन बे हिसाबै जों ट्रेनिंखौ स्टार्ट खालामनाय जागोन। बेसेबांसो फिस लानाय? फिसा जोङो मिनिमाम फिस लानाय जागोन, जेराव 3500 टाका 3500 एडमिसन प्लास 1 मान्थनि जाखाबाय आरो बेयो। ओमफ्राय एभ्रि मान्थ 3500 लानाय जागोन। फेसिलिटियाव दा जोंनाव बेहाय फिजिकेलनि टटेलि जेसेबां सासे एज ए सल्जार जानो थाखाय मा रिक्वायरमेन्ट दं जों बेखौ फोरोंजोबगोन। ओमफ्राय दाना फैदो नोङो रिटेननि खोथा, रिटेनखौबो जों टटेलि फोरोंजोबगोन। ओमफ्राय नर्मालै जोङो मेडिकेलबो एसे एनैखौ जोङो जेसेबांखिनि जोंनिफ्राय हायो जों बेखौ चेक खालायगोन। प्लास गोनांथि जायोब्ला जोङो डाक्टार माबानिफ्राय मा होनोमोनलाय मेडिकेल डक्टरखौबो जों एसेबाबो रिक्वेस्ट खालायना बिथांमोनखौबो लेंहरनानैबो बेहाय जों मेडिकेलनिखौ एसे राहा लामा लानाय जागोन इन फिउचाराव। दा लाइमोनखौ आं बेखौनो खावलायगोन, बिथांमोना गोसो गुदुं जायोब्ला जाना दङब्ला फैनानै जोंनाव जइन जाफैनो हागोन। आरो बहुतसे लाइमोनफोर दं जाय लाइमोनफोरा गोसो गुदुं जायो, नाथाय मा सिस्टेमै थांनांगौ, बोरै थांबा बोरै जाहैगोन बेखौ रोङा। डकुमेन्ट्सनि खोथा, डकुमेन्ट्स थांना फेल जाबोयो। रिटेनाव थांबाय, रिटेनाव फेल जायो। ओमफ्राय नोङो माबोरै खारनांगौ, माबोरै माबानांगौ, खयथा जिनिसखौ रोङा। दा बेफोरखौ जोंनिफ्राय जों नलेजखौ होजोबनाय जागोन आरो। माखासे बाथ्राखौ मिथिनानै जगाजग खालामनो जोंनाव जानबुं नाम्बार होनाय दङ, कन्टेक्ट नाम्बार मोननै दङ बे जोंनि बेनाराव, बा जोङो मिडिया बिथांमोननि माखासे बेहायबो जों होनाय जागोन। बेहायबो कन्टेक्ट खालामबानो नोंथांमोना। दा थानाय जानायखौ जोंनिफ्राय दा गैथ'वा बे एटलिस्ट जोङो बिनि थाखाय थाबैनो जोङो बेखौ नाजागासिनो दङ। प्लास थाबैनो जों बेखौ हस्टेलनि फेसिलिटिखौ जों बानायनाय जागोन। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा।
बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअग्राफी, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स, बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसन्नो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसन्नो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।